साय हाब्रुआ लामायाथ' साब्रु जाब्रु सेसलै दिनैबा गारिया दिनै गारिखौनो संनांसिगोन जाबाय दिनैबा लामाया जि खस्थ'लै दिनैबा गारिखौनो संनांसिगोन दिनैबा दायोबा थांनानै अमा फिसा लायनो थांनायाव दा फैयै जोङो मोनहांबाय जाखो थ' लोगोफोर मा होननानै बुङो टटेलि नै लामाया एसे डेन्जार आरो इयाव गासिबो नै माइ गायजोब्बाय थ' लोगोफोर नैबिथिंबो माइ गायसिगोन दा जों थांबाय थानोसै खिन्थु लामाया बुंथ'ला आं लामाखौ उनाव बुंसिगोन माने बहुत गाज्रि दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना मोखाङानो बुसिदलायबाय आंनियाथ' हाब्रुआ फाइनालि सफैबाय नोंथांमोनाथ' नायलांखादों जानांगौ भिडिअ माबोरै सुपार मास्टि धामाका आरो माथो बुंबावनो ना वाव बिस्कुट होदो आलासि जालांसैलै थांनो लाबोदो मिनदों ओइ मा नाम नोंनिया हा अनजिमा मंगलबार थांदो ना बुधबार थांगोन नों बुधबार थांसै नों थालांखादो खोमालै हा लामाया माबायदिमोन हा मोजां ना ओइ थालांदो नोङो हा थालाङा इसां मोजां नों हाजो गाखोबाय थानो मोनगोन नोङो थालाङा साहा मोनलोंसिगोन नै साहा ओइ चलो लादो नों ना लाया लोंना ला नोंलाय लोंदो दे लादो साहा लादो लाया आरो 2 मास मान लागोन नोंसानिया मा बुस्थुआ थाब देरदोंना अमाया 2 मास जानो लासिगोन बेनो नै खबरा मोजां ना नोंहा दे मेथाइ जानोसै देखायबाय नै एसे नाहरदो एसे बिस्कुटबो लाबोबाय नै मबे आंनि सायालाय बावगारलायदों आं बेमोन नामा आंनिया दे नै साहा लोंसै साहा लोंखांनायनि उनावहा अमा हमसै नायलांबाय थाबानो जाबाय नै थालिरबो मोनजासिगोन माथो बास न'नि ना माहानि बेलाय न'नि ना हाग्रानि बेलाय न'निसो जादो आया थालिरखौ जानांगौसो नोङो दे इसां लामा गोजान फैनाय बेखौ थाइसे जादो नङाबा दा उखैलांगोनबो नोङो मिथिबाय नों आरो हाजो नायनो होनना बुंनाया नुबाय नुवाखै नोङो हाजोआ नुबाय थालाङा सा मानो मिथिबाय आं अमा लांबाला आरो नोंखौ मा थिखांगोन नोंलाय थाबाय थांनांगोन ओंखायनो नों थालांदो हा मंगलबार दिन लांगोन मालाय आमाया नों बाना लादों अमाखौ आं अमाखौ गिदिरथारना दे जादो खारबाय खै केजि जायो देलाय रानना ला दे सु र' इदिनो थाबाय था दे बाब 30 केजि दंलै नोङो दे आरो नों देलाय र' नों 22 दोङो जाबाय दे अमाखौ दा बस्थायाव सोबाय आयौ दा बस्थायाव सोनानै बाइकआव आलायनोसै जों थांसै दे ले नोंखौ भिडिअ'सो लादों आङो हा एरा दे जाबायना जासिगोनलै
बरिया बास होलांसै दायो थ' फाइनालि जोंहा अमा लानाया जाबाय माने अमा फिसा लानाया जाबाय जों दा थांसै नै हाय हाय हेलौ जों थांसै दे थ' प्रानल बाइकखौनो सालायगोन नामा सालाया ना अके दे होमबा नों उनथिं जदो भिडिअ खालामजाबावोमोन माया जाबाय आरो गुसुं खामबाय जासिगोन नामा जासिगोन नामा आवगायनोसै ना जों होमबा आगैखौ बुंदो थांसै होननानै बाय बाय होदो आरे थ' थांनो हानोसै एसे माबाखौ लादे बलाखौ लाना दैखौ लाना माला फैगोन बुंदो माला फैसिगोन ना थांगासिनो जोङो अमा फिसा लाखांबाय गोलैगोन याव गोलैगोन गोलैबा मबाइलानो सेफटेट जागोन दहाय नांथानाय जायगायावहा माने दहाय थांनाय समाव नांथानाय जायगाया उनथिं नुदों दा ओमफ्राय दा जोङो बेखौ जेनथेन बारबाय आरोना जाहा ब्रादार ओइलाय बारहोहरबाय जोंखौ अमाया नै माबायाव दोङो मा होनना बुङो बस्था सिङाव दोङो थ' नै बिथिंनो आरो एकदम माने सुपार मस्ति धामाका हाजो बियो नों फैनानै माबोरै मोनखो मोजांथ' मोनना मोनाखै मोजां मोनदों एसे मोनदों माने एक्सुवेलि हाब्रु बहुद आरो एक्सुवेलि दा दैज्लां नालाय ओंखायनो एसे हाब्रुआ बारा जादों दै रोगादों दैखौ बहानिफ्राय लाबोआ बरिंनिफ्राय ना आच्छा आच्छा दैखौ माने बिनिफ्राय रोगानांगौ आरो ना रोगाना आच्छा आच्छा दै माने दैमानि ना बरिंनि बे बरिंनि आच्छा ना थ' दै लोंग्राखौबो माने एसे खस्थ' जायो आरो ना एसे खस्थ' दं माने दैखौ रोगानानै लाङो आरो दा माने नाया आच्छा थ' प्रानला बुंदों माने बै हाजोनिफ्राय बेयो आथिंजों दुद्रुबोगोननो दुद्रुनानै दोला जासो मिन्थिगोन नोङो थांबाय थानोसै थ' जों थांबाय थानोसै जों थांबाय थानोसै ना मिथिबाय दे थांबाय थादो खनसे बाय होनना बुंहरदो दे बाय बाय थांदो थ' होमबा जों आवगायबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहाबो दायो थांगासिनो ओ माय गॉड आ गया हम लोग जा रहा है ये जंगल में गिर जाएगा हम तो क्या करेगा क्या करेगा हम लोग जल्दी जल्दी चलो जल्दी चलो क्या फांसी जाएगा नहीं उठेगा तो सांस हो जाएगा हम तो जल्दी जल्दी चलो गिर जाएगा तू तो जोंहा बिथाङा माने सर्ट फिल्मखौ नायो जोंनिखौ तो थेंक इउ लामायाव लोगो मोनदोंमोन आंखौ बाइकनिफ्राय लाखिबाय लाखिनानै दसे रायज्लायबाय बिथांनि थाखाय आं थेंक इउ जासिहरो हाय नों होनो नांथायोल' साला लामायाथ' जि मोजां थिगाथ' फासिनायाबा अखा हायोना दैलां थास' गुसु क्या खाएगा चल रहा है हम तो क्या करेगा हम तो सीनरी सब देख रहा है हम लोग जा रहा है हम घर में चल रहा है हम लोग रास्ता बहुत खराब है गाड़ी में पीछे बैठा है हम गाड़ी ले जा रहा है ये देखो भाई साहब देखो तो जों न'आव मोनफैबाय दा न'आव मोनफैबाय एकदम बाइकआबो फुरा हाब्रु हाब्रु जाजोब्बाय आरो आंबो बहुत मेंबाय नोंलाय मेंना मेङाखै मेंनायालाय मेंबाय आच्छा थिग दं तो बिदिब्ला जों भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामालासिनो आङो एसेयावनो दोनथ'नोसै तो थेंक इउ